खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेल थमखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय आसामाव गोदानै गंजि आयेन फरायसालिमा गायसनसिगोन। मैया सनिबारखालि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसामाव गोदानै फरायसालिमा आरो थावनिफोरखौ मिथिहोयो। बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुङो दि आसामाव थाबैनो गंगु आइजो फरायसालिमा गायसनगोन। बेनि थाखाय रायजो सरकारा 303.3 कोटि रां थि खालामखानाय जाबाय। आइजो फरायसालिमाखौ दरं, नगाव, काछार, करीमगंज, बिलासीपारा, गवालपारा, हाइलाकान्दि, बरपेटा आरो गलाकान्डआव गायसननाय जागोन। बेफोर फरायसालिमाखौ लुफुंनो थाखाय बोहैथि बोसोरनि 31 दिसेम्बरनि सिगांनो लाइखोन्था गायसननाय जागोन होन्नानैबो मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिथिहोयो। नैथियाव दङ उदालगुरियाव गाहाय मन्थ्रि आवास योजनानि मुङाव सोलिदों रां जाख्ल'नाय। उदालगुरि जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय फेरगुरि VCDCनि सनारिपारा गामियाव गाहाय मन्थ्रि आवास योजनानि मुङाव सोलिदों रां जाख्ल'नाय। सनारिपारा गामियाव गोबां आर'जलाइ गथायसेयावबो गं 20 न' होनो बिथोन फैदोंमोन। नाथाय दोखोनि बाथ्रा दि बे VCDCनि आफादगिरि जिबियार नार्जारिया गोबां फान्दायनानै आरो पुलिसखौ सिगिनानै बे न'फोरनि मुङाव फैनाय गासैबो रांफोरखौ जाख्ल'दों। आरो बे गं 20निनो बांसिनानो आद्रायै लुफुंजानानै दं। जाय न'फोरखौ फाउन्डेसनसिमल' लुनानै रांखौ जाख्ल'नानै जाबाय होननानै अजद दैखांदों। थामथियाव दङ बाक्सायाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै सासे मोसौ गुमग्रा सुबुङा जोखोम जादों। साननैसो सिगां भुटान हाजोनि सिमना भुटान खुथियाव मा 35नि मोनसे गिदिर मैदेर हानजाया माखासे नखरनि गय बिफां सिफायलाबायनायनि उनाव हाग्रा बिफाननि सुबुंफोरा मैदेरनि हानजाखौ हाजोथिं होसोहरनो नाजायो। आरो बे मैदेर हानजानिफ्राय मासे मैदेरा हायेनाव थालांनायनि थाखाय मैया हानजा गारनानै थालांनाय मैदेरखौ हाग्रा बिफाननि सुबुंफ्रा हाजोथिं होसोहरनाय समावनो फोथाराव मोसौ गुमबाय थानाय 52 बोसोर बैसोनि बाहादुर मगर मुंनि सासे सुबुंखौ मैदेरा सोन्दायजों गाग्लोबो। बिथां बाहादुरनि जिउआ रोखा जादोंब्लाबो मैदेरजों गाग्लोबजानानै जोखोम जायो। बे जाथायनि उनाव बिथांखौ निकासि गुबै देहा फाहामसालियाव थिसनदोंब्लाबो डक्टरा मुसलपुराव थानाय डक्टर रबि बर' सिभिल देहा फाहामसालिसिम दैथायहरो। ब्रैथियाव दङ जापाननि आइजो टेनिस गेलेगिरि नाओमी ओसाकाया 2020 US अपेन चेम्पियनशिप बिमुं देरहाबाय। कर'ना खैफोदनि समाव बे बोसोरनि US अपेन चेम्पियनशिपनि जोबथा एबा फाइनाल मेचआ जापाननि आइजो गेलेगिरि नाओमी ओसाका आरो बेलारुसनि भिक्ट'रिया आजारेंकानि गेजेराव जानानै थाङो। गिबि सेटआव बेलारुसनि भिक्ट'रिया आजारेंकाया 6-1 जों आवगायो। नाथाय नैथि सेटआव नाओमी ओसाकाया 6-3 जों ड्र' खालामो। बेनि उनाव जोबथा एबा फाइनाल सेटखौ नाओमी ओसाकाया 6-3 जों गावनि मुङाव खालामना लानो हानायजों 2020 US अपेन चेम्पियनशिपनि बिमुं देरहानो हायो। बाथियाव दङ साख्रिनि मुङाव 4 लाख रां नागिरनाय सुबुंखौ हमबाय। आसाम पुलिसनि SI साख्रिनि मुङाव 4 लाख रां नागिरनानै गोबां सुबुंफोरनो जानबुं हरग्रा दायनिगिरिखौ लखिमपुर पुलिस बिफाना हमबाय। बे दुथांखौ एजादर राजख'वा गामिनि थागिबि मानस तामुली होनना सिनायथिनाय जादों। दुथां मानस तामुलीया गोबां सुबुंफोरखौ साख्रि होगोन होननानै जानबुं खालामदोंमोन। रिपर्टनि बादिब्ला मानसजों लोगोसे दंफायो तेजपुरनि मोनसे गिदिर थगायग्रा हानजा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।